อะไรमाथो बोरै हाग्रामानिसो जाजोबखो जायगायालाय मिनि मिनि सेस जागोन लोगोफोर एकदमबारे जायगायानो खिबारि गोजा हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव बरायनाय जाबाय अन्नानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामो दाबाव मोजां मोनदोंब्ला नायलांदो स्किप खालामालासे माने जों हरै बेरायनो थांनो नागिरदों आरोना जायगाफोरखौ नायलांनो हागोन जायगाफ्रा जोंना सानदै जाहांबाय आरोना सानैल' नायबाय थालांदो लोगोफोर लोगोफोर एकदमबारे जायगायानो खिबारि गोजा एकदमबारे खिल' मोनामखायो लोगोआ मान बिदि लिंबोखो बबे जायगायाव आंखौ एकदमबारे खि गोजा नायदो जायगाफ्रानो खिग्रा जायगा नालाय ओरै थांनायसै आरोना नै बेजों ओंखारलांनायसै बेजों ओंखारनानै बैयाव दसे थाहैनोसै एसे सान्दुं नालाय एसे आराम दंफां सायख्लुमाव थाहैनोसै दसे जों सानैल' आरोना नैबे सालथेजों आंजों मानसिफ्राबो मा नायदों मबाइला बेस्थ' आरोखि ओरैबायदि बेस्थ' माबा माबि नायगासिनो दं बियो गय फैदों कानाडाफोरनि गय गय खावना होजाथारगोनलै नोङो कानाडा हिनजावजों बारनानै जोजागोन ओरैनो हरलाय बिसिनिथिं सिखाव गैबाङैखाय सिखावखौ हमनो रोङालै बेंगोलै बिसोरो केमेरा दोनो होजागोनलै नोङो ओमफ्राय खावना जानोसै आरोना खावगासिनो सिखाबो लाखायो खावग्रा सिखा लाफालायखायो नै दे बायसान्स दागा मुरा जायोबा बेजों होजायो बिगोमाखौ नायलांदो लोगोफोर नै जायगाया दहाय आं बुंनाया नै एकदमबारे ओरैबायदि गुवार गोलावबो दाउसेन बायदिसिना बाफैयो बेहाय नायलांदो लोगोफोर थाबायगासिनो दङ दावराय इरिबो फैयो बाफैयो सम सम बिदिनो बेरायफैयो आरोना बे जायगाखौ बेलासि बेलासिफ्राव ओरैनो बेरायफैयो नायदो नै जायगाफ्रा दा न' रुमाव थांसिगोन आरोना रुमाव थांनानै एसे रेस्ट लाहैनोसै ओमफ्राय नै जों सालथेजों आंजोंहाय माने थांनो ओंखारबाय आरोना रुमाव थांफिनसिगोन जोङो
थारमाने जायगाफोरखौ नायदोंमोन माखासे दाथ' भिउसफ्रा एथ' मोजां फैयाखै बेवहाय एसे खम जादों आरो माखासे सिनारिफ्रा अखा बोथोर नङाना एसे रानजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन जों वान्डारला थांगोन दाखालि गेम ट्रि हासपेटआव थांनाय दैयाव जों दुगैहैगोन सालथे आं जों आले माथो बोरै हाग्रा बायदि जाजोबखो जायगायालाय खैजिमा दं खैजिमा खादो माथो खिजिरा फिसा फिसासो खालामनानै दानखालाङो दा जाखायनि बे खिजिर होनबाथाय सु हाबलायलाबो खायो जाहैबाय दा जालां माननोलै नैबे मान साव फिथाइ बियो दाखालि लांदोंमोन गोदोना मानजोबदों मोदोमा मानजोबदों जानो हाया बिदिनो बेथ' माने जाफै लामा लामा थाबायगासिनो दं एकदमबारे गारियानो अथ'खा गारि खारो लामाजों गारि खारलांदों नै जोंना आदाया एबारावहाय हेंसानसिन जाबाय हिनजावजों फरायलायदों मालाय गोथाव गोबाब माहाय हास' लाबोनानै बे खुस्रा मोनो दखान फिसायाव